आंहा जेसेबां नोजोर दं बिसोर गैया बे वार्ड मेम्बारखौ नोङो 1000-2000 नों होफेराखै बियो जिन्दगि गावनि जानानै उइंस वाट मिनिं गां गैयाबा नों माबोरै बिरनोलै नोंनि गिबिसिन फिल्मा बे जाफुंगोना ना नैबे रं नाम्बार तेरे मन के जुमना तेरे मन के गंगा बोलो राधा बोलो संगम को होगा कि नहीं ओरैबायदि बुजाबाय आङो फ्राय हारि आफाद सालायनायनि बेलायाव फ्राय नियमफोरा एखेयानो जानो नागिरो गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय हामलाय हरनाय जाबाय गोबावनि उनाव नै खेबसे जों ओंखारलायबाय आबौखौ गोबावसैमोन जयै लोगो मोनैया ओमफ्राय दिनै लोगो मोननायखाय जों मोनसे जायगायाव थांगासिनो दङ सानजारि नोगोराव दा बै हिसाबै भिडिअ ओरैनो ससे लाबोनो सानबाय आबौजों माने गोबाव समबो रायलायनाय जिथु जायाखै फरायनाय समाव माने ओरैबायदि इन्ट्रेस्टिं माने काहिनिफोर दङ गिबियावनो आबौखौ आंनि चेनेलाव बरायग्रोना लाबाय गिबियाव मान बावनाय थाग्रोबाय बिथां बसुमतारीनिसिम बाथ्रा जाहैबाय आंहा उन्दै समाव काहिनिया बिराद लाम्बा सौरा अब्लाबो सोंबाय जेब्ला आंहा बिमाया हौवाया सानै अर्थात आफाया सानै जादोंलै गिबि आंनि आफाया थैखांनायनि उनाव आं उन्दै समावनो गिबि आंनि असे बिफानिफ्राय जोनोम मोननाया 1.5 माससोल' जादोंमोन अब्लानो आंनि आफाया थैलिं जाहैबाय रङियानिमोन आंनि आफाया बेनि उनाव आइया बिजिनि साथिनगुरिनि मानसिमोन उनाव आइनि आलासिफ्रा बिमायफ्रा लांफिननानै 1 बोसोर आं 6 बोसोर 7 बोसोर जाबायमोन अब्ला आइखौ दंगा लाखिफिनदों सासे हौवाखौ दंगा लाखिदों बेनिफ्राय दा लेखा फरायनो आंनि लोगोफ्राबो थाङोब्ला आइयाबो थिनहरो बेनिफ्राय गुरुत्व लाया आंनि बिफाया गदाया गुरुत्व लाया अब्ला मा खालामो स्कुलाव थांनाय फावैनो आंनो सासे आंनिख्रुइ सिनियर अर्थात देरसिना मेथाइ दोंसे फोरोंबायलै बसुमतारी सार तेरे मन के जुमना तेरे मन के गंगा बोलो राधा बोलो संगम को होगा कि नहीं ओरैबायदि बुजाबाय आङो मा सोरजों बुजाखो जेनेबा बे मास्टार मेदामजों बे मेदामनि नामा गंगा ओमफ्राय बिबुनि नामा जुमुनामोन आं मिन्थिया बे आंनिफ्राय देरसिन जिथुनाखि फरायसालियाव गुदि फरायसालियाव थांग्रा बे आंखौ बुंबाय ओइ लकेसन बे मेथाइ दोंसे खननि मा मेथाइ आं फोरोंगोनथ' माबायदि बिरा हिन्दी मेथाइलाय हिन्दी मेथाइ होनबाय तेरे मन के जुमुना तेरे मन के गंगा बोलो राधा बोलो रानी होगा कि नहीं नांबाय दोखो बुजादों उनाव आंखौ बे मेदामा बुंबाय बे मेथाइखौ सोर फोरोंनाय दत्त'आ फोरोंदों होनबाय दत्त'खौ ओमफ्राय होसोनानै खोमाव खेबनो मोननायसै बेबो बुजानायसै आरोखि माने नों मिन्थिया आरो बे नोंसिनि मेदामनि नामा जेनेबा बेखौ होननानै नों मिन्थिया माने उन्दैमोन नालाय नों उन्दैमोन बे देरसिना नोंखौ माने बुजानायनि प्लानिं खालामबाय आरो प्लानिं खालामबाय बुजाबायबो नोगोद बुजाबाय आङो गथाखि जिखुलायजासे बुजादों आङो आबौआ जोनोम जानाय समाव बे जोंनि गगामुं बे मिमां हालामाव जोनोम जानाय ना ओजों बिजनियाव जोनोम जानाय जोनोमाथ' गगामुं मिमां हालामाव नङा आंखौ 7 बोसोराव लाबोदों औ बिजनिनिफ्राय आंखौ 7 बोसोर बैसोआव लाबोदों आरोखि आबौआ माने बिजनियाव जोनोम जानाय आरो औ ना जोनोमा आसलथे आंना रङियावसो रङियाव औ बिजनियाव आइखौ रङियानिफ्राय लांफिननानै आइनि बिमाय मोना बिराद बे समाव गोनां आरो माहाजोनमोन बेनिफ्राय हा हु दङ होननानै आइनो सासे हौवा दंखा लाखिदों दंखा होननायखौ मिथियामोन आं बिदि आरोखि माने गोरजिया ना गोरजियानो दंखा गोरजियाखौ एसे आलादाखौ बुङो माने फिसाय माबाखौ हौवा थैजानानै लाबोनानै हाबा होनायखौ दंखा थानाय होनना बुङो दंखा माने गोरजियानो आरो खिन्थु जेनेबा हाबा जाखांनायाव गोरजिया लाखिनायखौ दंखा होनो बुङो दिनैसो फार्स्ट टाइम मोनथिनो मोनबाय दे आबौनिफ्राय बे सोदोबखौ आरो ओमफ्राय बिनि उनावबो आरो माखासे बे स्कुल फरायनाय टाइमाव माबा एसे काहिनि दंबावोमोन ना दङ द्लाम दङ
बिदिनो आंनिख्रुइ देरसिन सिनियरफ्रा आंखौ बिराद खामानि बाहायो मालायनि लिसु बिफाङाव गाखोनो होयो बिराद गिदिर लिसु बागान दंमोन बे हारसा मानसि बिथां राजबंसि जुमरा नाम ओमफ्राय खानायावनो मालिका फैखुमानानै बे लिसु गुदियावहाय बैग्रिसुखौ होना दोनबाय दा गिदिर बाज्रुमना खारबाय दा एकदम गाबख्रावबाबो गवाखै गाबख्रावबाबो गला मा खालामगोन मा मागोन बैग्रि सिङावनो ज्राव बाज्रुमनानै दोखो मोदोमखौसो हाबला हाबसि एखेबारे खारबाबो माने आगोर मोनाखै आङो माने नोंसोरो सायाव गाखोखाबायमोन मालिका नोंसोर सायाव थानाय समावनो गुदियाव बैग्रिसु जाबना होफैबाय खारनो हायिनि आरो औ बेनिफ्राय ओरैबायदि माने बे देरसिनफ्रा मिनिलाबायबाय गावसोर खारै एकदम मिनिबाय उफाय गैयिनि मा खालामनो बैग्रि सुआवनो बाज्रुमथारनायसै आं मोजाङै गियाल'ना बाज्रुमबा बैग्रि सुआवबो हाबजोबा गिनायावसो हाबो आसलथे बे मोनसे गिदिर फोरमान आरो बे थांलायबाय बेनिफ्राय बे मालिकनि बे राजबंसि जुमरा माहाजोननि बोरमाखौ मा खालामबाय ब्लेडजों हास'नानै दिरुंखौ होबाय ओमफ्राय खवाराव लांनांगौ जोंनाव खवार दंमोन बे खवाराव लाङोबा सारेना 15 फैसा 20 फैसा मोनो जेने माथा माब्रै सोबाथाय थाइसे मोनो ओमफ्राय मार्बलखौ बायो जा बुरजा मार्बल मोनो आरो जोङो सेरखमावनो आंनि लेखा फरायनाया बिजनेस साक्सेस जायाखिसै बिनिफ्राय फैयै फैनानै बे 7 बोसोर बैसोआव लाबबायथ' गगामुनि निमां हालामाव अब्ला आङो आंनि गुदि फरायसालिया सेनाव खोदोमगुरि गामियाव रायजो राजाफ्रा गायसननानै बिदिनो बायला जिला गुदि फरायसालिया बायलाला जिलाला ओमफ्राय सिकेनजित ब्रह्म होननाय सासे मास्टारा बाहायनो रायजोफ्रा खांलायनानै होयोमोन दरमाहाखौ बोसोराव मास्टारनो बावनो आंखौ फरायनायसै बेबायदिनो आङो गुदि फरायसालिखौ बारग'नानै साहा मिंमां नोलोबारि एमइ स्कुलाव आङो क्लास 4, 5 सिम फरायनायसै आरोखि ओमफ्राय फरायनानै आरोबाव जोंनि बे गेजेर खोन्दो मिंमां खदमगुरि एमइ स्कुल गायसनबाय बेवहायबो आङो जेने 6 सिम फरायफैनो मोननायसै आरो बे आबौआ जे एलपि स्कुलाव फरायनाय समाव बे समाव जोंना रमान हांखोसोमोन ना देबनागिरियाव फरायनो मोनखाबायमोन नङा आङो हारसायावनो फरायखादों आसामिस मिडियाम फरायनाय जादों औ आसामिस मिडियाम आं फरायनानै जोबखांनायनि उनावसो हांगामा जादों रमाननि एलपि माने गुदि फरायसालिखौ पास जाखांनाय लोगोनो हांगामा रमाननि बिराद हांगामा बे मोनसे जारिमिनाबो बिराद मोनसे जोंनि हारि गोसोखांथावना मोनसे जारिमिन जाना थाहैबाय जों जे दा जोङो नैबे देबनागिरि जिथु हांखोखौ मोन्दों दा बेयावबो जोंनि 16 जन सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों मुंख्लं जानो गोनां जादों आरो जोंनि आं मिंमां हालामनि मोनसे लेखायाव फरायना मोन्दों जोंनि गगामुं हालामनिफ्रायबो 19 जन सुबुंफोरा जेल जानो गोनां जादों आरो नोंगौ खोथाया सैथो बेयाव आं लखिमपुर हाजोथियावबो आं जोबजादों देबनागिरिखौ आं जोबजादों दा बिदिनो दा जोंनिया एसेबां खस्थ'यै एसेबां गोबां मानसिफोरा जिउ खहा खालामनानै गोबां मानसिफोरा बिदिनो जेल जानांनानै मोननाय हांखोखौ जिथु रावखौ दिनै दा गोमानो थांगासिनो दङ स्कुल फैलांगासिनो दं जेब्लानिफ्राय बे देबनागिरि हांखो दा जेरै जों हिन्दीयाव लिरदोंना बेखौ मोनखांनायनि उनाव बे सनवाल कसारिफोरा बर'आव फरायासै आरो बिसोरो दा बे मोनसे खोथाखौ जोबोद दुखु नाङो खिन्थु बै समाव जिथु बै रमान हांखोआ सोलिबाय थादोंमोन बे बुस्थुआनो सोलिबाय थानायमोनबा दिनै बे सनवाल कसारिफ्राबो जोंनि बर' बायदि एखे जानानै थाहैगौमोन आरो दा बे गावस्रालायनायनि बे फारागथिया बै रमान हांखो आरो बे देबनागिरि हांखोनि गेजेरावनो बिसोर सनवाल कसारिफोरा जोंनिफ्राय फारागथिखौ जालांनायखौ जारिमिनखौ मिथिनो मोन्दों आरो दा जोङो हारिनि माखासे खोथाफोरखौथ' जोङो ओरैनो सिंजों रायलायबाय थायो नाथाय हारिमुनि मानसिखौ बा कालसारनि मानसिखौ बांद्राय बिदि गोथौआव थांबा बिसोर समाया नालाय ओंखायनो फिल्मजों रिलेटेड माबा मोनसे खोथा रायलायदो दे जेनेबा बे नोंनि स्टार्टिं फिल्म गाजेननायाव नोंनि काहिनिया माखासे बेयावबो बिराद इन्टारेस्टिं मोनसे मोननैसो पइन्ट दङ माने हाबजेननाय
बेखौ ससे खोन्थाफिनदो सिगांनि भिडिअ आंनियाव दंखायो अब्लाबो दा गोदान हिसाबै जेसेखिनि साबस्क्राइबार दं बा जेसेखिनि भिउवार्स दं बिथांमोना नुवाखै नालाय आबौनि सोमोन्दै बांद्राय मोजां मिथिया नालाय दा आबौआ फिल्म लाइनाव हाबजेननाय स्टार्टिं पइन्टखौ एसे फंनैसो बुंदो माबोरैहाय फिल्म लाइनाव आगान होजेननाय बाथ्राया ओरैबायदि जादों फिल्म लाइनाव गहपुर हालामाव थाराइबारि होननाय मोनसे गामि दं बे थाराइबारियाव सासे मानसिया थाराइबारि गामिनि सासे मानसिया रुबि नार्जारि बे रुबि नार्जारिया बिदिनो बर'नि सावथुनखौ खेबनि बानायजेनदोंमोन दा बिनि सिगाङाव बानायदों होनना बुंदों बिथाङा बिनिफ्राय बिदिनो बर'नि सावथुनखौ मा खालामो बियो हजों जोंनि क'क्राझार बा बाक्सा चिरां जेराव जेराव बर' फिल्म अर्थात बर' सावथुनाव ओंखारो बेखौ लाबोनानै बियो धेमाजि जिल्लायाव केसेट फानथिंलाबाय बे समाव डिस सोलियोमोन ना डिस सोलियोमोन अब्ला बियो गगामुगाव जोंनि अनजालु रामसियारिनि दखानाव बे केसेटखौ होना दोनफैयो आरोखि अब्ला बियो सानसेखालि आंखौ गगामुगाव बे लेखा दखानाव लोगो मोनबाय लोगो मोननो बुंबाय आदै नों मा साख्रि मावोलै अब्ला आं बुंबाय आं साख्रि मावालै गामिनि आबादारिसो होनबाय बेनिफ्राय बे अनजालु रामसियारिया मोजाङै बिथंखौ खोन्थाना होबाय आंनि होद बे साख्रि मावालै साख्रि होग्रासो बियो ओमफ्राय फिसा फिसौ थानाफ्राव बायदिसिना केस जायोब्ला बियो बाम उकिल हिसाबै बे केसखौ समाधान खालामनानै होग्रा मानसिसो बियो होननानै बुंनायाव रुबि नार्जारिया आंखौ बुंबाय खुलुमबाय आदै गाज्रि मोनाबा फंसे बाथ्रा सोंनि होनबाय आं नोंनि सावगारिखौ आंनो नांगौ आङो बर'नि सिनेमा बानायो जाबाय अब्ला बुंबाय हाब नोंनि बैसोआथ' सिनेमा बानायथावथ' नुवाखै मा सिनेमा बानायखोलै नोङो बुंयाखै अब्ला बुंबाय आङो बानायबाय मोननै मोनथाम जाबाय एबारबो मोनसे थांखि दङ बानायनो नागिरदों नोंसिनि बे गगामुगावनो बांसिन लकेसनखौ आं सायख'ना लाबाय ओमफ्राय मा मुंनि बानायगोन नोंलाय होनबाय बुंबाय बियो रं नाम्बाराव दा आंलाय माथो रुल लानांगौ जाखो नों आदैया सिन्था खालाम रुलखौ जों बासिना नोंनो होगोन नों प्रफेसार जागोन नोंनि फिसाजोआ रं नाम्बार जानानै बहुद काहिनि जागोन नंगौ नामा आं नलेज गैखाया बर' सावथुननियानो होन जायखिजाया सावथुन मुलुगाव आंहा जेबो नलेज गैया आरो स्टार्टिंआव नों जेनेबा बिलियन रुलाव बा दाखु रुलाव हाबाखै आरो ओहो फार्स्ट स्टार्टिंआव आङो प्रफेसारसो बिनि उनावसो स्पिरिटनो थैसाम फिल्मावसो आङो दाखुनिफ्राय नखर संसारावबो बिदिनो बिराद अहंकारि आलि आरो बेनिफ्राय अर बिदिनो दाखु बांसिन आङो बिलियन हिसाबै सायख'जानाया बे दाखुआवनो सायख'जादों आरो नोंनि गिबिसिन फिल्मा बे जाफुंगोना ना नैबे रं नाम्बारासो रं नाम्बारा औ जाफुंगोनाथ' बिजनिसो जाहैबाय बिजनियाव दा जेनेबा बयबो सानो आरोना नोंखौ जेनेबा नैबे रं नाम्बाराव मानसिफोरा पाब्लिकआ एसेबां नटिस खालामाखै बैयाव जाफुंगोनाव जिथु नोंनि माखासे डायलगफोर दिनैसिमहालागै सोलिबाय थायो आरो बैयाव जिथु केरेक्टार बे सालोंलांनो मुरिजों होनलायनाय बे ससेखिनिया बिराद मोनसे दिनैसिमहालागै हाइलाइट जाना थाबाय आरो बेनिफ्राय नोंखौ बयबो माने बिलियन रुलाव बा दाखुआव चइस खालामदों आरो बेखौ जों मिथिनो मोनो आरो खोथाया सैथो बिजनियाव माइकेल मुसाहारिया गावनो डाइरेक्टर गावनो माने केमेरामेन माइकेल मुसाहारि ओमफ्राय बिथाङा आंखौ मेन भिलियन होनायसै रलाव अब्ला आङो बुंनो गोनां जादोंमोन डाइलगाव हाब रुफाथि नों हाबा जाबाय खाफालावबो सिन्दुर आरो गोरलैबो मोनबाय दानो थांसै नोङो साहा लोंनानै मुरिजों होननाया थार बाथ्रा आरो डाइलगाव दा जोङो सिमेन्ट सापरियाव मोनसे प्रग्रामाव थांगासिनो दङ दा बे प्रग्रामावनो गारि सायावनो जों दसे रायलायबाय आरो बांद्रायथ' मा होनबावगोन बेयाव सिमेन्ट सापरियाव जोंनि नैबे धेमाजि लखिमपुरनि बिथोराव हाइस्ट बेयावनो जोंनि फिल्म आर्टिस्टफोरा बेयावनो दङ मुंदांखा
लिपिका ब्रह्म, जुनालि बसुमतारी, प्रबिन बर' बिथांमोननि बे मेन जायगायानो बे सानजारि नोगोर। ओरैनो सिमेन्ट सापरि होनना मोनथियो, खिन्थु दा बर'नि हिसाबै जों सानजारि नोगोर होननानै बांसिनानो बुंलायो। दा जों बेयावनो थांगासिनो दङ, मोनसे हाबाफारि दङ। बेयावनो आबौजों आंजों दसे रायलायबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो बिदिनो कमेन्ट खालाम। आरो आबौनि सोमोन्दै जुदि माबाफोर जुदि सोंबावनांगौ दंबा नेक्स्ट भिडिअ जों लाबोबाय थागोन। ओरैनोथ' जोङो मोनसे जायगानि नालाय जोङो लोगो मोनलायबायानो थाखायो। फोरखौ आं मिथिया, नुवाखै, खोनाफेराखै माबायदि रोखोमनि दङ। अब्लाबो फ्राय आफाद सालायनायनि बेलायाव फ्राय नियमफोरा एखेयानो जानो नागिरो, मोनसे माने एसे हेरफेर जायो आरो। दा जिखिनि बाथ्राखौ खोनाबाय, दा बे बाथ्राखौ खोनायोब्ला बियो नोंगौ, बिथांखौ जों एक्सपेक्ट खालामनो हायो, बे नियमाव थाखायो। आंनिफ्राय साननाय बेनो, दा फंबायमोना सिगांनिफ्रायनो गोसो गुदुं जानानै बे हाखौ लाखिबाय, बिराद सेक्रिफाइस खालामबाय। दा जों बे बुस्थुखौ नोंसोर रांजों लाख थाखा खानाबाबो जों नोंसिनि बे जिथु अनसुंथाइ बा नोंसिनि जिथु सेक्रिफाइस खालामनाय जों बेखौ सुख'नो हाया, नंखागौ बे खोथाया। नाथाय आंनि लुगैनाया बेनो, नोंसिनिफ्राय जों जेरै थांनाय जों मेन बडियाव जों जेनेबा लाबोबाय, बैबायदिनो नोंसोरखौबो जों वेलकाम खालामो। जोंना दा नै बडि दानायनि जोंहा समा मोनफैगासिनो दङ, बारा गोबाव गैया। दा बै समावहाय नोंसिनिफ्रायबो जुदि डिमान्डेड, जुदि आमुखखौ जों हरनांगौ, बेखौ जेनेबा लेङायाव सोथारनांगौ, बेखौ आमुखखौ सोथारनांगौ, नोंथांमोननिफ्रायबो जों माने वेलकाम खालामदों आरो। जोंहा जेसेबां नोजोर दं बिसोर गैया। बे वार्ड मेम्बारखौ नोङो 1000 2000खौनो होफेराखै बियो जिन्दगि गावनि जानानै। उइंस वाट मिनिं गां गैयाबा नों माबोरै बिरनोलै? प्रग्रामा जोबखांनानै फैबाय। दा नै जोंनि गगा मुगानो मोनफैखाबाय आरो नैबे मोनसे बिराद मोजां जायगायाव हाबना दङ। सारा बे बिदै लोंनोबा ना? खुसेर बिदै लोंनो। औ, बेहाय बिराद मोजां आरो। सारा बहुत मानसिफोरा बेयाव गारि लाखि खुसेर बिदैखौ लोंलाङो आरो। जायगाया बिराद मोजां ना इयो? मोजां। सायहा आराम जायगायाबो। ओइ गरमा अयथासारलै अभार। बेनिखायनो नै मेन रड दंफां सिङाव जयपुराव जोङो खुसेरनि बिदैखौ एसे लोंनो नागिरदों। फेसाफ्रा गोजा जानाया गुफुर जायो खोमा।